बेयाव फैनानै माने फार्स्ट टाइम आङो दिनै बे मोनाबिलियावहाय ओमफ्राय मोजांखौनो मोनदों फैनानै बिराद भुटान हाजोनि सेराव माने मोनाबिलि बानायनायाव जे फैदों नोंथां बिनानावमोना गोसोखौ माबायदि मोनदों? सिगाङाव फैफेरबायमोन बेबायदि मोना देन्जारना देन्जारलै बिजिरनानै गेलेयो गिनांगौ मिस सिल्का मुसाहारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय साफाना बिबारा मोजां नायनानै ला सेंग्राफोर मोसागोन नामा दायो मोसागोन र' गिलु बालु दानो मोसाया बारा हाखु दाखु जानाङा दायो जोङो आरोबाव दिन्थिनो मा होनोमोनलाय गिलायलांला माने साफा साफा एक्ट्रिसना नामफोरखौ बावलायलाङो दायो जोङो जोंनि जौस्राङाव लाबोनो नागिरदों है पुलिसलै मानसिया खिन्थु गिनांगौ खोनाबाय पुलिसलै सेंग्राफोर थाल लाखा दायो नोंथांमोननि गेजेराव लाबोदों मसलपुरनिफ्राय लिंहरजानाय मिस आयौ गिलु बालु पुलिस मिस रिंकि ब्रह्म बिथांखौ गोजौसाङाव गाखोबोनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांखौबो जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों गांनै गांथाम होनो हाखाया नालाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय अ माय गड जों जोब्बाय स्टेजआ गिलु बालु आं खिन्थु नायलालै ओरैसो नायहरसै आं अ माय गड इउटुबारफोर मोजां खेबना लाखा आसुगुर गोलाव गोलाव खादा खेबनो थाखाय दे गोजोननाय थाबाय आरो दायो जोङो जोंनि बर' हैस गिलु बालु माने गुरै खावलायबाय मोजां नुयोना सिख्लाफोर ज' ज' थाबा गोजौआव आं मोजां मोनो माने गारजामोनलै दायो जोङो बेजों लोगोसे आरोबाव जोङो लिंहरजानाय आलासि दंबावो बाक्सा जिल्लानिफ्रायनो नुजाफैनो हानाय मेथाइ रोजाबगिरि बिथां सिंगार जाखांफुनाय सिंगार मिस संगिता बसुमतारी बिथांखौबो जौस्राङाव गाखोबोनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङाबो जोंनि गेजेराव मिलौदो मेथाइजों बिथांखौबो जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आर'नाइ लाबोदो नायनि आर'नाइ लाबोदो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय नामागौ नामा सिख्लाफोर नाङालै बोरैबा मोनो दायो आङो सिनायथि होबावनो नागिरदों जोंजोंनो हांख्रायनानै लेंहरजानाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां नयन बरगयारी बिथांखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायबाय नायनानै लाखादो बिथाङा दायो नोंसोरखौ ओरैबायदि थानो जिरायनाया माने सियारफ्रा गुदुर खानांगोन बायदिसो मोनगोन आं बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय समायहांबाय आंबो गेजेराव थांसै नामा ओइ बावदों मोसाफ्रांलै बोरैबा फुला रासिसो नालाय बिथाङानो जाहैबाय मिस्टार गौतम ब्रह्म बेसेबांबा गोबाव जाबायमोन आदाया गोजोननाय थाबाय आदानिसिमबो आरो दायो जोङो नोंथांमोननि गेजेराव लिंहरनो नागिरदों बर'नि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि बिथां दालमिया सिमेन्टजों आंबुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों बरायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांमोनखौ आङो दायो साफा थिखोफिनजोबगोन दा खेबसेनो खौसे बेयाव फैनानै माने फार्स्ट टाइम आङो दिनै बे मोनाबिलियावहाय ओमफ्राय मोजांखौनो मोनदों फैनानै बिराद फ्रेश जायगाया जोंनि गामिया खैलामैला
जोंबो एसे गोजानानो जायोना मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों आं फार्स्ट टाइम फैदोंना आरो अपेन जायगाया बिराद मोजां मोनदों आङो माने गोबाव समनिफ्राय बिनानावनि फिल्म माबा एलबाम बानायनायफोरखौ आङो नायो इउटुबाव नायो बिराद मोजां मोनदों दिनै नानिजों आं माने क'क्राझाराव थांनानै आङो नानिजों लोगो हमहैनो सानबाय थादोंमोन दा दिनैनो जोंनि मोनाबिलियाव लोगो मोननायखाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना लोगोबो गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम आस्सा गोजोननाय थाबाय फंबायनिसिम थेंक इउ दा नानिमोना बे भुटान हाजोनि सेराव माने मोनाबिलि बानायनायाव जे फैदों नोंथां बिनानावमोना गोसोखौ माबायदि मोनदों सिगाङाव फैफेरबायमोन बेबायदि मोनाबिलि पिकनिक स्पट बेबायदि जाथ'वाखैमोन ओमफ्राय सिगाङाव फैनायाव बारा एसे मोजां मोनाखैमोन आरोखि ओमफ्राय दा फैनानै नुफैनानै बेनि साजायनाय मानाय बे गामिनि बे एरियानि मानसिफ्रा बिराद खस्थ' खालामनानै मोनसे मोनाबिलि पिकनिक स्पट होदों बेखौ नुफैदों बेयाव जोङो आलासि महरै लेंहरजानानै जोङो पार्टिसिपेट खालामदों बेखौ गोसोनिफ्राय बिराद मोजां मोनदों गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम रोजा रोजा आरो बिनानाव सासे दंबावो जोंनिनो सावथुन मुलुगनि एक्ट्रेस दा आङो बेनावबो एसे फंनैसो सोंनानै लागोन दा बिनानावा बे भुटान बर्डार सेरनि माने मोनाबिलियाव फैनानै गोसोखौ माबायदि मोनदों होननानै आं जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय आं फैफेराखैमोन बेयाव आरोना एबारसो फार्स्ट टाइम भुटानाव फैदों बेरायनो फैदोंबाबो बर'नि मुंदांखा एक्ट्रेसफोरखौ जों सिनायथि होनो नागिरदों बे जायगाखौ खोनादोंल' आरोना आङो फैयाखै कलेजनि ट्रिपआवबो फैनाय जायाखै आङो ओमफ्राय माने दिनै फैनानै बिराद मोजां मोनदों आं बे माने आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा मोजांसिन मोनोना बरगयारि बिथाङाबो साबाय थाबाय बिथांखौबो दान्दिसे उनाव सिगां बिथाङा दान्दिसे उनाव जोंनि सिगाङाव दा मेथाइ बिनानावनि रोजाबनानै न'आ दिन्थिगोन बबे जायगायाव आंना क'क्राझारावनो बडलेण्ड गेस्ट हाउस खाथि आस्सा दे गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम रोजा रोजा हामबायसै गासैबो जों खालामनायनि सिगां गोबां जोङो दा आङो बिथांखौ लोगो मोनदों बिथांनिफ्राय बर' सावथुननि सासे जाखांफुनाय माने बेनाव दा फंनैसो खोथा मिथिनानै लागोन दा फंबाया एसे खोन्थानानै होयोब्ला बेनिफ्राय जोंहा बेजों लोगोसे बे प्रडाक्सनाव पस्ट प्रडाक्सनाव माखासे जाफुंनाय जोंनि माने जाफुंनाय बिथांमोनखौ सिबाय मोगथांफोर बसुमतारी बिथांखौबो फैनानै जौसांनि थाखाय खावलायबाय दानसालि हिसाबै कमेडि खालामनाय हिसाबै आं खालामबोगासिनो दङ मोगथांफोर खालामा आं लिंहरजायो बेनि उनावहायनो आरो बे हाबाफारियाव पस्ट प्रडाक्सनाव जोंजों नार्जारि ब्लक ना रायजोफोरखौ आं गासैखौबो बुंनो लुबैयो जे नार्जारि ब्लक इउटुब चेनेला गोदान बेनिखायनो गासैबो रायजो राजाफ्रा अननानै बे बिथांनि नार्जारि ब्लगखौहाय साबसक्राइब खालामनानै एबा शेयार खालामनानै बिथांनि बे इउटुब चेनेलखौ जौगाहोनो थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिम जोंनि सिनायथि हाबाफारिया बेखिनियानो जोब्बायानो थेवब्लाबो आं